स' लोगोफोर आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाबाय जोङो खुसिया नागिरनानै खुसिया सुनानै जोङो बेसेबांबा गोथौआव जोङो खुसियाखौ नांजादों। बे खुसिया नांहैनायाव जोङो खुसियाखौ बेसेबांनि खस्थ'यै जोङो बहननो हादों एबा लाबोनो हादों बे खुसियाखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम, साबसक्राइब खालाम। लेट्स गो, दानिया जोङो भिडिअखौ जागायनोसै, नायलांबानो जाबाय। दे होदो हमबाय थां मानसिखौ। Ayo, angkau kau enggak ada. Ayo, ayo mun mana? Mun bay. Lalai. Ayo, mun ni ada. Hus, Allah ni. Laki.